BKWC नि जा भिलेज नटिफिकेशन आरो कन्स्टिट्युएन्सि डिलिमिटेशन बेखौ थाबैनो खालामनांगौ। BKWC को सिफायनानै थाबैनो इलेक्शन खुंनांगौ। जों जाहाथे इयार मार्क हिसाबै बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बोसोरी 500 crore सेंट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय 250 स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 250 बेखौ मोननायनि थाखाय जोङो सावरायदों। जोङो बर' रावखौ फेहेरनो थाखाय बर' लेंगुवेज लार्निं सेन्टार जों खुलिदों। फैगौ लोकसभा इलेक्शन बे इलेक्शन समाव जोङो बर' कछारी अट'नमास काउन्सिलाव थानाय बा BTC नि बायजोआव थानाय बर' रायजो राजाफ्रा जोङो मा रल लागोन बेखौ जोङो सावरायदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव बड' साहित्य सभानि लिटारेरि एन्ड कालचार कमप्लेक्स बे सिङाव जोंनि खौसेथि बर' सुबुं गौथुम एबा इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि नैथि एक्जिकिउटिभ मेल एबा मावफुं हाबा मेल खुंनाय जादों। बे मेलाव जोंनि इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि गोबां जेंना जेथो बेखौ जोङो सावरायदों आरो जोंहा जाथि हिसाबै थांना थानोबा जोङो सारभाइभ खालामनोबा गोबां जेंना जेथोखौ जों सुफुं लानांगोन। बे जेंना जेथोनि सायाव जोङो सावरायदों। गिबियावनो जोङो सावरायदों जे BKWC नि जा भिलेज नटिफिकेशन आरो कन्स्टिट्युएन्सि डिलिमिटेशन बेखौ थाबैनो खालामनांगौ होननानै जोङो सरकारनो नारसिनगोन। बे मोनसे आरो नैथियाव जा जेंना जेथो जादों BKWC को सिफायनानै थाबैनो इलेक्शन खुंनांगौ बेखौ जोङो सरकारनाव नारसिनगोन। थामथियाव जाहैबाय जोंनि बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि दानाय समाव सेंट्रेल गभर्नमेन्टजों 27 जानुवारि 2020 आव जोङो पेकेज हिसाबै बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि फान्ड हिसाबै मोननाय जायाखैमोन। बेखौ जों जाहाथे इयार मार्क हिसाबै बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव बोसोरी 500 crore सेंट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय 250 स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 250 बेखौ मोननायनि थाखाय जोङो सावरायदों आरो बेखौ सरकारनो जों नारसिनगोन बेखौबो जोङो सावरायदों। आरो बेनि उनाव जोंनि राव हारिमु थुनलाइनि जौगानायनि बेलायाव जोङो बर' रावखौ फेहेरनो थाखाय बर' लेंगुवेज लार्निं सेन्टार जों खुलिदों। जोङो भलन्टियारि मावलांनो थाखाय बेखौ बिथांखि लादों आरो बे जागासिनो दङ। फैगौ लोकसभा इलेक्शन बे इलेक्शन समाव जोङो बर' कछारी अट'नमास काउन्सिलाव थानाय बा BTC नि बायजोआव थानाय बर' रायजो राजाफ्रा जोङो मा रल लागोन बेखौ जोङो सावरायदों। जोङो बेखौ दिनै सावरायनायल' जादों, जों डिसिसन लायाखै। सम आरो सुजुग बेखौ नायनानै जोङो मोनसे समाव थिरांथा लागोन। जोङो बे समाव दिनै थिरांथा लाथ'नो हायाखै। आरो बेनि उनाव गोबां जोंहा जेंना जेथो दङ जे फरायसालि बिजोङाव फरायसालिफोरखौ बर' मिडियामखौ प्रफेसनेलाइज खालामनाय गोबां दङ। डाइरेक्टरेटखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ एकर्ड बायदि जाफुङाखै बेफोर दङ। XBLT NDB बिथांमोननि केसखौ उइथड्र खालामनांगौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ एबा स्टेट गभर्नमेन्टआ रायलायनायनि गेजेरजों बोरै हायो बेखौ जों नारसिनगोन। हाइनास नन हाइनास जायफोर केस दंमोन बिथांमोनखौ रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां NDB नि केडार आरो गोबां BLT नि केडारफ्रा बिथांमोना दासिमबो केसआव गोग्लैफबनानै दङ आरो बिथांमोनहा दासिमबो सिभिलियान लाइफखौ एन्जय खालामनो मोनाखै। दा बिथांमोननि जा हाइनास नन हाइनास बेखौ थाबनो स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो गोजौ थाखोनि जायफोर अथ'रिटि बिथांमोना रिलिज खालामनांगौ होननानै जोङो मोनसे डिमान्ड होगोन। आरो BLT NDP नि जायफोर केडार बड'लेण्ड मुभमेन्टआनो जा गुबुन गुबुन सोमावसारनायानो जा बिथांमोननि रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसन लोगोसे इफेक्टिभ जायफोर फेमिलि बिथांमोननि सुबुंफ्रा जाहाथे रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसनखौ मोनो बेखौबो जोङो सावरायदों। बेनि उनाव गोबां जोंहा जेंना जेथो दङ
जोङो काउन्सिल एरियायाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल एरियायाव जोङो गोबांनो इनस्टिट्यूट बिदों जोङो स्पर्ट्स एकाडेमि जोङो बिनो जों डिमान्ड खालामगोन हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि इनस्टिट्यूट जोङो बिनो नागिरगोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपखौ जाहाथे जोङो फोथांनो हायो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्पेशल पेकेज जाहाथे आलदा आलदा रोखोमै होयो बेखौ जोङो नारसिनगोन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि हेड अफिस गायसननाय साब अफिस गायसननाय स्पेशल पेकेज जाहाथे होयो बेखौबो जों नारसिनगोन बेजों लोगोसे जनेल अफिस जों जेराव जेराव नांगौ जों बेखौबो जोङो डिमान्ड खालामनो थाखाय जोङो थिरांथा लादों गोबां जोंहा हाबा मावनो दं जाथि हिसाबै थांनानै थानांगौबा जों बेफोरखौ खहाफोरखौ मोनफुंनांगोन आरो जोंहा राइट्स दंखायो मोनखानांगौखा जोङो जेराव भारतनि सासे नागरिक आरो बर' हारिया बुंनो थाङोबा जोङो गोजौ थाखोआव जोंनि राव हारिमु थुनलाइ दंब्लाबो जों बेखौ फेहेरनो थाखाय बेखौ फोसावनो थाखाय जोङो सुजुग सुबिदा मोनाखै बिनि थाखाय जोङो सरकार स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सायाव जों नारसिनगोन जोंहा गोबां जोंहा डिमान्ड थाबाय बेजों लोगोसे जोंनि आफादखौ स्ट्रेंथेन खालामनायनि आरो लोगोसे जोङो समाजारि बिथिङाव जोङो जाहाथे जोंनि आफादफ्रा हाबा मावनानै रायजो राजाफोरखौ मदद आरो हेफाजाब होनो हायो बेनि थाखाय जोङो गोबां बिथिङाव सावरायनाय जादों बे थारैनो खोथा बिथाङा फोसावदोंब्लाबो माखासे डेमेरिटखौ जों नुदों बिथाङा सासे ट्राइबेल एफेयार्सनि मिनिस्टार आरो काउन्सिलखौ दानायनिबो बिथाङा नडेल मिनिस्टार बिथाङा बुंनो हायो आरो राइट्स दं बिथाङा गासिबो खामानि मावनो हायो नाथाय मोनसे खोथाखौ जों नुनो मोनदों जे जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जा सोरजिदों बे सोरजिनायनि सिगांबो जोंनि बर' माहारिफ्रा मिसिं अट'नमास काउन्सिलाव दङ हाबनानै बर' गामिफ्रा राभा हासं अट'नमास काउन्सिलाव हाबनानै दङ टिवा अट'नमास काउन्सिलाव हाबनानै दङ बिथांमोननि हाबनायनिफ्राय जोंनि बे बर' गामिफोरखौ दानख'नायनि बिथांमोना एनअसि होनांगोन नाथाय बिथांमोना दासिमबो होआखै रायलायगासिनो दं बेखौ होनाय जायाखै बेजों लोगोसे बिटिसिनि बायजोआव दासिम बिटिआरआव हाबनांगौ होननानै 95 भिलेज धुबुरीनिफ्राय लानानै धुबुरी बङाइगाव बरपेटा नलबारि दरंसिम 95 भिलेज बिटिआरआव हाबसननांगौ होननानै बिथांमोना नारसिनदों बेखौ जाफुङाखै आरो बे जाफुंबासो जों सानो भिलेज नटिफिकेशनखौ खालामगोन आरो खालामनानै इलेक्शनखौ खुंनो हागोन खोथा गैया सरकारनि बिबान मन्थ्रि हिसाबै बिथाङा जुदि मावनो हायो आरो गोसो गोथारै बिथांनि आखायाव दङ बिथाङा जुदि मावनो हायोबा थाबनो मोजां गाहाम जागोन जों बरायगोन आरो बिनि थाखायनो जोंबो नारसिनगोन थाबनो जानांगौ इलेक्शनखौ खुंनांगौ इलेक्शन खुंनानै जेला जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ मोनसे इलेक्टेड सरकार जायो होमब्लासो जोङो गोबां फान्ड मोनगोन गोबां फान्ड मोनबासो जोङो रायजो राजाफोरनि साननाय हनाय गांनाय उखैनायखौ जों मावफुंनो हागोन आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ जोंबो बयबो मिथिगौ जोंनि इन्टारिम काउन्सिलाव 13.5 crore जोंनो बोसोरै होयो बोसोरसेयाव बे 13.5 crore जोङो 10 लाखनिख्रुइबो बांसिन सुबुं आरो 22 गं जिल्लायाव जाफोर डेभेलपमेन्ट जानांगौ बेफोरखौ जोङो गोसोब्लाबो मावनो हाया बेनिखायनो जोङो बेखौ थाबनो जोङो इलेक्शनखौ खुंनांगौ होननानै जों खावलायदों आरो जों नारसिनबाय थागोन